Oi, jadi masuk lah kena. Hah? Aneh? Premium es itu do. Mana? Dua ada mana nak? Hah? Naklai ne kita. Naklai dah? Pakai dah sebelumnya. Sampai dah ibar bima kah? Masih si crack kan awak mental? Bang ni je cuba. अखानायबानो सोरांब्लानो दुब्लियाव फोथाराव लोगोफोर डिउटियाव उपाय गैया मावाबाबो मोनजाया होननाय बायदि आरोना हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय माने ओरैबायसा सोलाबा लोगोफोर इन्ट्र'खौनो होनो सोलाबा ओंखायनो माने नै थाबायनाय फाजिनो इन्ट्र'खौ आं होबोगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदों बिथांमोना अननानै साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे बे लाइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय रेडि साथा लाखाबाय लोगोसे आखाइ गोलाव गस्ला लाखाबाय लोगोसे फालि लाखाबाय रेडि जाबाय आरोना नै लोगोफोर दिनै आं माने फुङावनो माइब्रा सौराय एवनो नागिरदों आरो थाव रिफाइनजोंहाय लोगोफोर ओमफ्राय माने बेसेबां मिथाइ हैनो ओरै होननानै माने माइब्रा सौरायखौनो बिजावजालिफोरा एवनो ओरै होननानै आंनो हरदों आरो लोगोफोर एवनानै लाबो ओरै होननानै ओमफ्राय नै लोगोसे थावाबो दुंबाय आरो रिफाइन थावा लोगोफोर ओमफ्राय एवनोसै नै बेजों एवग्रा आरोना लोगोफोर माने बांद्राय गोबां होनाङा आरो ओरैनो गरनै गरनैल' होनानै एवनांगौ नङाबाथाय बेरफुवा ओमफ्राय माने रिफाइनखौ गोबां होनांगौ लोगोफोर रिफाइनखौ गोबां होबासो माने फ्राव फ्राव बेरो आरोना ओमफ्राय आंना एसे खम जाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने थावाबो खामनानै गोसोम हांगार बायदि जालायलांबायहाय लोगोफोर माने एवबाय थाबाय नालाय ओमफ्राय गोबाङानो जाबाय लोगोफोर नै बहुद गोबां जाबाय नै एवनाया ओमफ्राय बिदि दास्रिबाय थानांगौ आरो जाय बिथांमोना एवनानै जाफेरदों बिथांमोना माने मिथिखागोनखा बेफोरबायसा होननानै ओमफ्राय नै बिदि सगार होनांगौ आरो दैखौ ओमफ्राय बांद्राय गोबां होबाथाय माने बेरा आरोना लोगोफोर फ्राव बेरफ्रुवा गोबां होबाथाय ओमफ्राय माने रिफाइनाबो गोबां जानांगौ होमबासो बेरफ्रुनाया एसे मोजां जायो आरो मोसौखौ लांफानोसै लाबो फै माइ गायनो थांनायावलाय नोंसोरालाय माने आथा सिथा फैफानांगौ जाखो दाउबो अमाबो थांफाजोबनो नागिरदों नामा थौ लादो थौ लिलि लाला नै लोगोफोर ओइ बिफाया दुमब्रांब्रां बानानै लोगोसे मनाबो आखायाव मानोबाथाय लोगोफोर खांखिलर मनासे लाबाय आरो न' गाहायाव हैनो होननानै ओमफ्राय लोगोसे मोसौआबो एकदमबारे सामफ्रामबो रानथाब फोनथाब थादों बेसेरा ओंखायनो माने खोथिया फुनायावनो लाना थांफानोसै आं फोथाराव थौ गथ'खौ बिबैलानाव गालांसै थौ मोसौखौ फोथाराव लांफानोसै आं थौ माला खोथिया फुनाय थिलि मोनहैनांगौ जाखो एसे लासैबालाय थाम्फैखौनो माबा बुज्रावबोगासिनो थाम्फै मासेखौनो जि बादाल बि मोसौ मासे थाबायनोनो बासोगारो गोरान बिराद मोजां जादों लोगोफोर खोथिया फुनो ओमफ्राय इखिनियाव माने दलनै आरो जोंहा दलसे ओमफ्राय नै इसा दलसे आरो इनिफ्राय दा मोजां ना मादै मोजांथार ओमफ्राय बिराद मोजां जादों फुनो स्राव नंगौ दै गैया अर गैया देग्लाय माबायदि बोथोरा दै गोनाङासो गायनो हादो दै गैया ओरैनो गाबख्रावलायबाय दं दुखुनांथाव माबोरै जागोन नांलायलायबाय दङ दैनिनो बिराद दुखुनांथाव बाथ्रा नै एबार मादै जुगा सोलायलांबाय खोमा ना सोलायबाय माबोरै थांनानै थागोन जोङो बै ओरैनो खन्द' लन्थं जुगा फैफिनबाय बेनो जादों लंथंगायानो फैबाय लंथंबाय थानांसिगोन नामा गाननाय जोमनाय माजों गानगोन दख'ना गैया माइ गायनो हायाबा जों माइखौसो फाननानै दख'ना बायो बायदिसिना खरस जायो जों दा बेखौ गायनो मोनाबा बे लंथंगायानो फैबाय नोंमारगौहाय मादै नों माथारगौ बेथो थालिर बिलाइखौनो गाननांसिगोन दख'ना ड्रेस गैया जों माइ फाननानैसो ड्रेस लायोमोन ना दा मा जाबावगोन ना मादै मा जागोन आयै जारलासो मादैया नै बेसेरा गस्ला गानलायाखै बेसे खस्थ' खालामदो दै गैया अर गैयानि गेजेरजोंब्लाबो एसे हन्दा सारै गायनालाय मा जागोन साहा लोंबाय जोङो लोगोफोर सौरायजों नै
सौराय जानायखाय माने गोदोनि दिनखौसो गोसोखांदो गोदो माने जों माइ खामला गायबाथाय सिख्लायाव बिराद मानसिफोरा सौराय गोरान गोरानल' एवना होयोमोन हाय नर मानो फैदो नोङो राजा सान्दुं गोसायाव हा आंगाल' जिंगालाव गोथाव जायाखै नामा सौराया जादोंहाय जाख'नायाखै हाथायफोरानो सालायलांबाय हाथाय रुबायजोब्बाय साहा लोंनाय फाजिनो माने मबाइलखौ माने दसे भिडिअ नायनो होननानै खुलिनाय लोगो लोगोनो बिराद गेदेर जाथायसो नुबाय आरो लोगोफोर जाथायानो जाहैबाय माने सासे निजेनि फिसा जोनोमगिरि फिसायानो बिमाखौ मानो रुवाजों माबाजों खदालजों देथारनानै माने निजेनि सिलायावनो सावनायखौ देखायदो आरो माने बन बुथुमनानै ओरैबायसा दुखुनांथाव बाथ्रा निजेनि फिसायानो जुदि बेफोरबायसा बिमाखौ बुथारनो हायोब्ला होमबा माबोरै सानथावथाव बाथ्रा नङा होमबा लोगोफोर इनिफ्राय माने ओरैबायसा मोनदो आरो माबाखौ भिडिअखौ नुनानै गोसोआव माने बिराद दुखुबो नांदों जोंनि बर' बिमाखौ बेफोरबायसा माने खास्रि बिस्रि निजेनि फिसायानो बिदि बुथारोब्ला अब्ला गोसोआव एसेबाबो दुखु नांखागोन दायनिगिरिखौ आंनिबाथ' फासि होनांगौ आरो खोनानो मोन्दों माने बिफाखौबो माने 2000 बेसे होन्दोंमोन 2021आव बिफाखौबो माने देथारदोनो ओमफ्राय लोगोसे दा बिमाखौबो देथारबाय इनिफ्राय बे देथारगिरिया मानसिया मा होनदो नोंथांमोना एसे नायना लाबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय नोंसोर मा सानो बे बिमाखौ बुथारग्राखौ मा खालामनांगौ हा फासि नांगौ ना फासिनि साजा होनांगौ जों बेसे उदैयाव गथ'खौ माने उदैयाव गथ'खौ जोङो 9 मास लानानै एसेबां खस्थ'यै जों खाङो फेदेरो फोलावो जुदि बे निजेनि फिसायानो जोंखौ रुवाजों देथारनानै निजेनि सिलायावनो सावोबा जों मा जागोन जोंनि गोसोआ मा जागोन जोंनि बिमानि गोसोआ आरो मानसिखौबो एसे खर'खौ गाज्रि होननानै साननांगोन बिमाखौबो बिफाखौबो बुथारबाय जेला आरो भिडिअआवबो माने गाज्रियानो सानखादो मानसिया एसे मेन्टेलखा बेनिफ्राय बिदिनो दा मानसिफोरनि खाथि खाला मानसिफोरखौबो माने बेफोरबायसा खालामजानो गिनांगौ आरो भबिसत ओंखायनो मानसिखौ माने फासिनि साजा होनांगौ बेखौनो आङो हांख्रायहरबाय माने मा होनो गुरैयै खावलायहरबाय लोगोफोर मुलिखौनो फाग्ला एसपि सार फैदो एसपि दाथ' घुराबाय दे आगत ओइ दुब्लियाव फिदिं जायो ओइ आगत जायो फोथारावथ' घुराबो बारलै माने गालबारथ' बारबायखो एसे थांगाराव फिदिं जायो बेखिनियावनो एसपि फैदो एसपि बोखाराखै प्लास्टिक नागिरबाय प्लास्टिकनि जोंनियाखै रावबो ना बोखांगोन नायबाय नङा नायाखै नों नायबाय माबायदि जादों घटनाया है आथिंखौल'सो नुदों मोदोमाव खामजोबबाय आथा खामना दं नुवाना नुवाखै गिया दा मोनायाव गिलाबायबाय ओमफ्राय थांनायाव बिफाखौ बुथारखादों ना मा होनदोंमोन नों आगोल बिफाखौनो दासो बुङो ओमफ्राय दा एबार बिमाखौ एबार मानसि एसे क्रेकखा नामा मेन्टेल एकदम नुदोंथ' आरो प्रेम बिमाखौसो देथारदों होनना बुंगासिनो मुलिखौनो फाग्ला बिकि नलबारि हरलाय बोले एसे लोंस्रोखाना फैनांगौलै गाबसे एसे गियो नङा ओइ जुरिमा सोर लागायनाय आनै
Aneh? Prima. Premium itu do. Mana? Dua ada mana mau ada Hah? Naklene gedar. Naklai dah? Nulai macam mana? Rumah belum dak. Kamu apa teman? Nung kapsung do. Nung dia kau? Hah? Karena kalian di sini. Kalau mana hebat. Oh cuma mana lah. Premium le maju lah kan? Oh, dua ada mulai. Mau Maju? ya. Mat nung kusun udah mata. Suruh. Masyura. Nu. Dua kena. Nung apa? Siapa matang lagi sama bapa kedetar kan dulu nung le. Sedetar naik le. Ada bawa dia. Hah? Masa mana nasi ni? Pisah? Oh, angkor sini. Seru. Ba. Angkor arus sini. Oh. Masuk. Mbak masuk nak masuk nak. আমি তো পাইছো আমার গাড়ীখনত উঠি ৰাখিছো Order. Urja? Kirasin dulu deh. ক্ৰাইম ছাৰ আহিছে Kirasin bonza. Decision. Me মেডিকেলটো Bima kayak dokter mana? Gap dana mana? Gap apa? kapde. Gap naik. Hah? Mai pada mau naik nama monster naik. Mau berapa? Hah? Bapa ke? পারব Aike. আপনি আইছি নেকি Mau rai ke mau ada. Mai rumah ada mun kapde mun. নয়তো বাহিৰি Mas tikang naik ni nak bunuh nanti yang betul. Tikang naik nak nanti yang betul. Hari mau kada ayam mau kada ngasun ba ma bae ne. আপনি মই কিছু নবস্তি চকৰ পৰা Ada ne. Kami yang চকৰ পৰা আপনি Kami yang no. Kambale kamba. Oh. এই কত মইছা পাৰি Kan aku ada danger sini sini. চকটোৱে যি পালো Lokon ro. Hah? চকটোৰ পৰা মানে Ni zilo tanah sudah zilo tang siun mo. হাই স্কুল Na. Na ni se. নবস্তি Raya yo, cima nunu, aduh nu yo, orang tu salah semasa tu. Jadi kau rumah mana ada buat? Kau mana itu ya? Kau tahu mana? Kau mana baca ini? Kau mana ini?